खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनो बावहरनाय थाबाय थुदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै बेनो रानाघाट दलंआ Mainnya boyok gahayaw oंखारलांनोसै अबेजों ओंखारगोन 그วิ่งคนเดิมNày जों बेयाव हाबफैबाय आरोना नैबे विंआव बै नै साफाय जागासिनो सासेया बै नै आइ लाभ पासिघाटआ बरिया आरोना जायगा दलंआ नै बेयो दलं मानसिफोर फैगासिनो आरोना नै बैखौ बानायगासिनो आरोना बैयाव सिगांनि आरोना इयो गासिबो बरिया गोजाखायो गासिबो बरिया नै मानसिफोर फैगासिनो आरोना बयबो इयावल' साफायनो मोजां नाङो आरोना विंसआव नों साफाया विंआव खोमसिया सुनसिनखौ नै दा जों थांबाय दं आरोना कमला घाट होननाय मोनसे जायगायाव पिकनिक स्पट आरोना बेयो बिराद मोजांखानो जायगाया आं थांफेराखैमोन आरोना बे जायगायाव नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोनहा Yes, bener. Biasa beda standar mana? Này bị ayu, ăn khăn chứ.
बेनो आरोना कमलाबारि घाटआ नै बेरायनो बिराद जायगा दं आरोना खिन्थु जोंना टाइमा सर्ट जाबाय ओंखायनो ओरैसो ओइ नै ओरै थांसै मानसि थांदोंथाय ओइ नै बरियाखा नै सफैलायबाय कमलाबारि घाटआव माइना लायाखै बेगनिफ्राय मानसिफोर दं आरोना नै अबाव दै खाथियाव थांगोनथ' बिराद मानसि फैदों माथो नै बरियाखालै जायगाया बेबो कमलाबारि घाट नामखौनो अबेखौबा मिन्थिजोबा आङो दैया बरिया नुखादों माथो ना ओइ नैखिबो दङ ओइखिबो दङ बरियाखालै जायगाया बालाया नै बालाया जि गुफुरखा जि मोजांखालै बालाया सेन्देल फंजोबबाय आंना वाव मासि मोजां दैयावनो जिरायदो जोंहा नै जानो थाखाय रेडि बोरै मोनसे आंनो कका-कला हर रेड बुल बेदर लाबोदों आरोना बेदर हांनाय बेवहाय बिराद सोलिखायो बे बेदर हांनाया लानफोरालाय लोंगासिनो नै जानोसै बेदरखौ ओइ प्लास्टिकखौ बानायनांगौ Coca-Cola ko dekhai lai. Maina re Coca-Cola kistu dekhai lai. Red Bull to muk de. Mon kenega? Mitha. Red Bull. नायलाय बिदा बिनानाव सेलायगासिनो बेदर हारा हरख्रुबगासिनो सानैजों जक्करसो नायलाय ओइ जानानै साफा खालामदो पलुसन गाज्रि खालामनाङा प्लास्टिकफ्रा नै सैमाखौबो लाफाना जागासिनो बिसोरो आयौ गोलैनोसैमोन आंनासो मनो जानानै सोजो बियो दै आइथिङा बिजौजोब्बाय गुसुथार अयथासार गुसु थाबाय थाबाथाय पुरा गोजांखागोन दैया साफाथारलै बिराद साफाखा आरोना दैयानो बिराद गुसुखालै आइदै थांनोसै मोनाबाय नै जों जाखांनानै जाब्राखौ लाबाय आरोना बेवहाय गारला आरो नै मानसिफ्रा गारदों आरोना मानसिफ्रा नै गारलाबायनाय दं थेवबो जों जानायखौ जों गारहैनोसै बेयाव डास्टबिन दं खोमा डास्टबिनाव गारना थांनोसै डास्टबिन गैयाबा माबायाव सोना लांसै बेगा लाबो मोनु थांफिननोसै नुवाखै बालायानो जि मोजांखालै हाबाब नै बालाया जि मोजांखा आयौ अयथासार मोजांखा बैलाय दासबिना बायदि दं बै न ओरै गाखोलासै थांला आरो थांला नै थांनोसै जोंहा मोनाबाय आरोना नै मोनाबाय माने मोनाखासिगोनानो आरो बेलासि जाथारबाय रेडि नोंसोर सानैया हा चलो इमान मोजां जायगालै हाबाब थांनोसै
न' फारसे आगान सुरलांनोसैलाय जोंहा बै जोंना हाबबोदोंमोन ना ना थान्दा बबेथिं मोनहैनो नै ओरैजाय पासिघाट थाङो आरो ना पासिघाट माने नै ओरैजाय प्रडाक्ट थाङो ओमफ्राय नै जोंना ओरैजाय थांफिनसै सफैबाय आरो ना सफैना दा रुक्सिनाव दं जोङो रुक्सिनाव माबा जालांसै मम' चावमिन जायो नै बिसोरो जालांनानै थांसै जि गोजांबोबायलै आयु गुसु गुसु बार मोनजाबोबाय दिनै थिगसे थाब फैगोन होननानै थांदोंमोन गैया जाया थाब फैनो सानबाबो आरो थाबोबावबायसो बेरायनो बिराद गोजांबाय भिडिअ बानायनो बावबायसो नै मम'खौनो जाखांगौलायबाय आङो ओरै चावमिन ओरै मिक्सचार चावमिन मम' फ्राय चावमिन ये थोड़ा नहीं bắn luôn đấy. Dạ vậy. Không lắm được. Coba deh, jangan ketemu nah. Nah, yang mana? Kamu belum. Kalau mau mau order coba deh. Ang horny din ni Pena. 네, 자강접에 가오시 자강하게 뽀삐 초스크 지금 뭐는 나 뽀삐는 뭐는? 응?